Sada. जाबाय हेलौ बर'नि रायजोफोर खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय फुंनि 4टा आरोना दा ओमफ्राय दिनै गुवाहाटीआव एग्जाम दङ वाइफनि फरेस्ट आरो AFPFनि ओमफ्राय दिनै गारि गंसे भारा लादों आरोना थ' 10टा बाजियाव दं एग्जामा दा ओंखारनानै 5:30निफ्राय थांनांगोन आरो न'निफ्राय थ' भिडिअखौ जुदि मोजां मोनाबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थ' दा बिदिब्ला रायजोफोर नै ओंखारखांबाय आरो आंना ओमफ्राय वाइफआ दासो दुगैगासिनोमोन ओमफ्राय दासो फैदो दुगैखांनानै ओमफ्राय दा आङो ओंखारनानै नेगासिनो बेखौ ओमफ्राय ओरैनो 5:30 नङाबा 6टासोआव थांनाय टारगेट आरोना एग्जामाथ' 10टा बाजियावसो दङ नङा होमबा दा ओंखारनानै रेडि जाग्रोनानै थ' आन्दाज मोनखायोना लानायखौ इमारजेन्सि मोनसे बुस्थु लायनो फैदों जों जोंनि भागिनाव आरोना इमारजेन्सिखाय खिथाथ'ला खामानिखौ मानि थाखाय लाग्रोना फैनोसै Video lain nama serba. गारिया ओमफ्राय फैनाय जोंना आरो नोंखौ फन हरनायखाय मोनबाखैसो नंदोंमोन आं लिट्रिङाव हाबना दङ आं Nah, le, mabeo. Garia ko lagi di sini angkat. माल थांगोन इसोरो थांनाया मानसिया लाबाय लाबाय दौदो हाबनांगौ थारमाने 1 घन्टा सिगां दा जाबाय दे 어제 수조가 못 가시고 그때 왜 야 थ' रायजोफोर नै जों मोनफैनानै दसे जिरायबाय आरोना सान्दुंआ थां नांदोंमोन आरो गारि फिसायाव गाखोबोनायखाय एसे खर'फोरा सादोंमोन आरोना ओमफ्राय दसे जिरायना थाबाय ओमफ्राय मानसिफोराबो बारा फैयाखैमोन आरो जों फुङावनो मोनहैदो ओरैनो 7टा बाजियावसो मोनहैदो आरोना ओमफ्राय एग्जामा दंमोन वेस्ट गुवाहाटी कमार्स कलेज मालिगाव खाथियाव आरोना थ' थांनानै नै जिरायना दं दासो सासे सानै फैगासिनो आरोना मानसिफोरा थ' ओमफ्राय केन्डिडेटफोरा बाहाय लोरबां जागासिनो देहाया गिगासिनो आरोना मारै होनो हागोन होननानै रिजाल्टआसो मिथिगोन आरोना कुइसनासो थ' मानसिफोरा जागासिनो नै फैजोब्बाय ओमफ्राय दा दसे थाना हाबहोसिगोन आरोना थ' चेकिं सोलिगासिनो दा सासे सानै चेक खालामबाय ओमफ्राय दा नैयाव केन्डिडेटनिख्रुइ नायनो फैग्रायासो बांसिन आरोना थ' बेनो रायजोफोर माबायाव एग्जाम होखांना फैबाय आरोना ओमफ्राय एग्जाम होना फैनानै ओमफ्राय दसे खर' सानायखाय उन्दुबाय भिडिअखौ आं एन्ड खालामाखैमोन आरोना नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां नांदोंबा जायफ्रा मोजां नांदों नोंथांमोना लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय आरो साबसक्राइब खालामबानो जाबाय थ' भिडिअखौ आं दिनै बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायलांबाय थानो गोसो दंबा नेक्स्ट भिडिअखौ नेना थाबाय थाबानो जाबाय थाबैनो आपल'ड होगोन आङो थेंक्स फर वाचिं लाभ इउ गाइस